खामानि मावलायनो फैलायबाय नै नायलांबाय थार ना दलिंस बानायनो फैलायबाय नै दिनै बालि सालिग्राफोरा लांथिया टावारखौनो मोनथारालै बिसिनि लागोआव मोनहोआलै नोंहाबालाय बहा नांनो बालि सालिगासिनो नै नायग्राफ्रा दंफैयो आरोना बोराया ओरै नै इटा बायजोबनायसै आरोना एक्सट्रासोआनो बायबाय आरो इटाया नै इसेबो दं दा नैबेखौबो बानायगोन आरो जोङो हा गोदानावनो बानायनो फैदों आरोना नै लोगोसे नैबे दलिं हाउस न' सरकारि बिथिं इटा गारबायानो नै बानायसिन आरोना दिनै नायलांबाय था आरोना सिमेन्ट होबाय सिमेन्ट होगासिनो सिमेन्टखौनो आथिंजोंनो होखायोलै नै होलायबाय होबाय मोसाजारौ सिखाया देन्जारखा हासिनायनि स्टाइला बेलेग हासियो आरोना जोंनिया नांगौ जाखायो आरो बस्थाखौ दा खुन्था थालायनायावबो नांगौ जाखायो नै सिमेन्ट लगायहांबाय मिक्स खालामदों दै होलायबाय नै